नोंथांमोना दानो गसंनो हागोन and put one hand on your head. आरो मोनसे आखाइखौ नोंथांमोना बोरै खर'आव लाखिनो हागोन You see, more than you need my hand, you need the hand of Jesus. आरो आंनि आखाइनिख्रुइ बयनिख्रुइबो बांसिन गुरुत्वपूर्ण आखाइ जिसुनिखौ नांगौ By this you are showing Jesus, Jesus, put your hand on me. आरो नै बेफोरबायदि आखाइ लाखिनानै जोङो बेफोरबायदि बुंनो नाजानाय जायो जिसु नोंनि आखाइखौ बे जोंनि खर'आव लाखि होननानै There are about 2,800 hands in the air now. आरो मा जाहैबाय बेयाव 2000 बांसिन दङ We need a massive healing here now. आरो बेयाव जोंनो गोबां सुबुंफ्रा हामजानायखौ जोंनो नांगौ It is impossible for us to touch everybody. आरो प्रत्येक जनक आमी प्रत्येक जनखौबो जोङो दांनानै आरज खालामनो But it is possible for Jesus to touch you right now. किन्तु जिसु ख्रीष्टनि थाखाय सम्भव He is standing on your side. जिसु ख्रीष्ट नोंथांनि खाथियाव गसंनानै दङ Close your eyes. नोंथांमोननि मेगनखौ बन्द खालाम Pray with me. आरो आंजों लोगोसे आरज खालामफा Lord Jesus, प्रभु जिसु you see my sickness. তুমি মোৰ বেমাৰ দেখা পাইছা You see my pain. नोङो आंनि सानाय सुनायखौ नुदों Heal me. Heal me. आरो आंखौ फाहाम Come with your light. नोंनि पहरजों आंनि जिबनाव फै Into my body. आंनि देहायाव Fill me with your light. नोंनि अननायजों आंखौ सुफुं And heal me from my sickness. आंनि गासैबो बेमारनिफ्राय सोखा Now they don't need to repeat. I command blind eye to open up. नोंथांमोना आंनि उन दा बुंनांला I command blind eye to open up. दानो बे मेगन खाना खुलिनायनि थाखाय आं आज्ञा होदों Deaf ear open up. दानो खोमा खोनायो जाहाथे खुलियो Lame person start to walk in the name of Jesus. थाबायनो हायोब्ला जिसुनि नामाव जाहाथे थाबायनो हायो Sick child be healed now. आरो गाहाय बेमार जानाय गथ' गथायफोरा जाहाथे फाहाम जायो In the name of Jesus. जिसु ख्रीष्टनि नामाव Woman who cannot give pregnancy be given birth to children. जाय महिलाफ्रा गथ' जन्म हाया बिसोरनि जाहाथे Blood infection go away. आरो तेजर इनफेक्शन दूर হৈ যোৱা Heart problem be healed. হৃদয় ৰোগ দূৰ হৈ সুস্থ হয় Back problem be healed. কোমৰৰ বিষ সুস্থ হয় Leg problem be healed. आथिंनि समस्या दानो सोखा साथो Neck problem be healed. गोदोनानि समस्या दानो Diabetic go away. आरो देहाखौ दूर হৈ যাও Fever go away. জ্বর দূর হৈ যাও Evil spirit leave Malivita now in the name of Jesus Christ. दुष्ट आत्मा दानो नों बे मालिबिखौ नागारनानै थां And I ask for healing for those who are in depression. आरो जे সকলে গুণিত আছে তেওঁবিলাকে যেন সুস্থতা পায় Healing for those who have wounded souls. आरो जे সকলে প্ৰাণত আঘাত পাইছে তেওঁবিলাকে সুস্থ হওক Receive the forgiveness of Jesus যীশু খ্ৰীষ্টৰ পাপ ক্ষমা হৈ জানাইকো নাযাও and be healed. आरो সুস্থ যাতে Everybody be healed. आरो बियावथाने साफ्रोमबो सोखा जाथो This is a holy ground. दा बियाव पवित्र गोथार फुटा Be healed in the name of Jesus Christ. जिसुनि नामाव दानो सोखा जाथो Receive your healing. नोंथांमोना दानो बे सुस्थताखौ नाजाव The Lord come into your life, into the life of us. You take cross. Jesus, vår Herre, kom hit. Ljuset är här. प्रभु जिसु नोङो जोंनि बेयाव फै Strålar in i min kropp, i era kroppar. आरो आंनि देहायाव नोङो पहर हो För Herren vill hela. जोंनि प्रभुआ नोंथांमोनखौ सोखानो नागिरदों Han gör det nu. आरो बे खामानिखौ बियो दानो मावगासिनो Hans vilja är att du ska vara hel och ren. आरो बिनि इच्छायानो जाहैदों नोंथांमोना सम्पूर्ण रूपै सुस्थता जानाय Vandra i ljuset av hans härlighet.
आरो नोंथांमोना इसोरनि पहराव आरो बिनि महिमायाव थाबायनो हागोन Ta emot Herrens ljus varje dag i ditt liv. আপোনালোকৰ জীৱনত ঈশ্বৰৰ পোহৰ গ্ৰহণ কৰক Varje morgon när du vaknar. আৰু প্ৰত্যেক ৰাতিপুৱা যেতিয়া উঠিব God morgon Herre. আৰু এটা আপুনি ক'ব যে কি হয়তো গুড মৰ্নিং প্ৰভু Under hela dagen. আৰু গোটেই দিন När jag går och lägger mig på kvällen. আৰু এটা আপুনি শুবলৈ যোৱালৈ ৰাতিলৈ Tack för att ditt ljus lyser rätt in i mitt liv. ক'ব পাৰিব যে ধন্যবাদ তোমাৰ পোহৰ মোৰ জীৱনত উজ্জ্বল হোৱাৰ কাৰণে বোল Du som har begynt ett gott verk i mig. আৰু তুমি যিজনে মোৰ জীৱনত উত্তম কাম আৰম্ভ কৰিলে Du vill fortsätta. আৰু তুমি এইটো সম্পূৰ্ণ কৰিব Var trofast. আৰু नोंथांमोना फोथायारि जानानै था Herren är nåderik. आरो इसोरा दयाबान Glory over our life. आरो আমাৰ जोंनि জীৱना जाहाथे महिमाजों परिपूर्ण जायो Amen. आमेन Now shake your body. दा नोंथांमोना चेक खालामनो हागोन देहाखौ Lift your arms. आखाइ दिखांदो Move your legs. आरो आथिंफोरखौ सोमावदो Bend forward. ओरै गंनानै नायदो गंनानै नायदो नाय आखाइखौ थिखांलाय आथिंफोरखौ सोमावदो Shake your children. आरो नोंथांमोननि याव जे गथ'फोर दङ नोंथांमोना चेक खालामनो हागोन If they are healed, आरो जुदि फाहामजाबायब्ला सोखाजाबायब्ला and shake your ears. सोखाजाबना जायाखै नोंथांमोननि खोमाखौ चेक खालामदो Shake the person on your side. आरो नोंथांमोननि खाथियाव थानाय सुबुंफोरखौ Ask the person on your side. आरो माबा नोंथांमोना नायलाय नोंथांमोना जुदि खोमा खोनायाखैमोनबा नायलाय जुदि आखायाव जुदि सानाय सुनाय दंमोनब्ला आथिङाव जुदि दंमोनब्ला जुदि गंनो हायामोनब्ला नायलाय जोंनिथिंजाय नायना नोंथांमोना नोंसोरनि समस्याया उदै सानाय दंमोनब्ला नायलाय टिउमार दंमोनब्ला देनाय नायलाय हामबायना सोर सोर हामखो इयाव All of you, सोखाजानायखौ all of you in the field that felt the power of God. सोखाजानायखौ मैयानि बायदि Translate me. yes. Yeah, I know it's something happening there. All of you in the field. आरो फोथाराव थानाय गासैबो If you felt the power of God, lift your hand. जुदि नोंथांमोना इसोरनि शक्तिखौ जुदि अनुभव खालामदोंबा आखाइ दिखा